So दिनै आंनि आसुगुरखौ खालामना होगोन सानद्रि मोखाङा बिराद गोबावनि उनाव मा खबर ओमफ्राय बाखि चेनेलफोराव भिडिअ होदोंना होआखै होथाराखै होनायालाय बर्तमान होगोन साननैसो थानानै मानसिफ्रा आंखौ बावगारना दङ दे होमबा भिडिअ होबाय थाना होमबासो गोसोआव थागोन दे जागोन दे हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय मा होनो माने गाबोनहाय आंनि फट'शुट दंमोन नालाय बेखायनो आङो बेनि फट'शुटनि सानसे सिगां आंनि बे आसुगुर बुथुवाखौहाय एक्सटेनसन खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय टाइमबो गैला आङो एक्सटेनसन खालामहैनो बेखायनो आंनावनो जिहेतु बुस्थुफोरा दंखायो बेखायनो आं सानबाय मा आंनियावनो खालामसै होननानै ओमफ्राय आरो नोंथांमोना गाज्रि मोना दे गाइस आं हारसाफोरनि मेख्ला सादर गाननानै फट'शुट खालामनायखौ मानो होनोबा उपायथ' गैया आरो बेनिफ्राय जों फैसा खामायनांगौ फैसा खामायनो थाखायथ' जों खामखानांखागोन नङा होमबा ओंखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा हारसानि ड्रेस गाननानै फट'शुट खालामनायखौहाय आइ होप नोंथांमोना बुजियो बा बुजिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो So guys दायो आंनि बाखुन्दा आसुगुरखौहाय आङो बाफारिं खालामना लाग्रोगोन साफा खालामना लाग्रोगोन बेनि उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो स्टेप बाय स्टेप नों आं दा थिंखौ लगायना होनायाखै आं थिंखौ लगायनोसै बोनि साला हाबालाय जुरतथिं हाबाय बेबा सोर खिथानाय ओमफ्राय आंना दाना दायो आङो नेल काटारजोंहाय आंनि एक्सट्रा माने माबाखौ आसुगुर गोलावखौ माने आङो हानानै लानोसै आरोना सफाखायनिखौबो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो दा एक्सटेनसनखौहाय फार्स्टआव लागायगोन नेल ग्लुजोंहाय ओमफ्राय गोदानमोन नालाय बेखायनो आं पिनजों फार्स्टआवहाय थुफ्लुंना लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय बेयावहाय नाम्बार वाइस थाखायो नालाय 0निफ्राय 9 10 सिम ओमफ्राय गावनि आसि बिमानिफ्राय आसि फिसासिम बबे मोनसे साइजआ जायो बेखौ चुज खालामनानैहाय बे ग्लुजोंहाय लागायनोसै आरो फारफ्रोमबो So guys नै आङो फारसेथिंल' लगायखांदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो मैथा सायनांबाय ना संनांबाय खामानि मावग्रा गैला नालाय उपाय गैला आरोना गावनि संनायखौथ' मावना जाखानांखागोन ओंखायनो फारसेल' लगायखांदोंमोन आं आसुगुरखौ होमबाबो नाय माने मानसिफ्रा सानो आरोना आसुगुर गोलाव लायो खामानि मावा मा मावा बेबायदि होननानै खिन्थु मावो खिन्थु टाइम गैयिनि थाखायसो माने मालाबा मावनाय जाया आरोना खिन्थु टाइम थाबाथ' अबभियासलि मावखायो आरो जेबो गिदिर खोथा नङा इयो आरो जोंहा मादै आदैबो फैदोंमोन माने जोंहा मादैया अपारेसन जादोंमोन नालाय स' बेनिनो रिलिज जाबायमोन हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय आं लेंहरदोंमोन आरो मादैमोनाबो फैदोंमोन आंखौबो गोबाव जाबायमोन लोगो मोनाखै बेखायनो नाजों मैथा संनोसै बिसोरनि थाखायबो ओमफ्राय जोंहा आदैयाबो बिराद हेल्प खालामो आदैयासो संदो सब आं माने जगारखौ खालामना होजोबदो आरो आधा आं संदो आधा बे संदो बिराद हेल्प खालामना होयो जोंहा आदैया मालाय बैसानावगा बिराद अनखायो माने मादैखौ एबार नोंखौसो शुटिंआव लाफानांसिगोनलै आदैखौ मा पार्टआवबा समायगोनबा नोंखौ नों बेबार हामबाथाय फैबाय थादो आरो एबारै दाथ' सुटि मोना नालाय खम दिगदार जायाखै जोंहा बिमाखौ लानायाव भगबान मोनसे बुस्थुखौनो 10 बार 20 बार एसे बायना गैफेरबाया गोदोनिफ्राय आरो बहा बिदि खेबसेनो जाफेरबाय नङालै इ बुस्थुखौ जोङो सिम्पोल सानना लानांगौ जेनेबा
नोंखौ इदि होननांगौ जेनेबा नों मानो इदि जुमाय लोङै थादो ओइ दालाय जा मामानि सिनायथि नङामोन होनबा फिसालाया नालाय जुमाय लोंनानै माबानाय गैया इखौ होननांगौ आरोना नों मानो इखौथ' खोनाखाया जास्ट ओरैनो एक्टिंखौल' देखायनांगौ नों मानो इदि लोङै थायो हो न'खराव गन्दगल मानो खालामबाय थायो नांलायबाय मानो खालामबाय थायो होननानै इखौनो 100 बार लानांबायलै बोरैबा जि मिनिबाय थादों मा बुस्थु खांखमाया जायो नै इखौ होना हो इयाव बेसां नाङा थाव बायनांगौ एवगोन मोननै नामा फिसा मोननै हरदों मोनैया पिज्जा दखाननि पिज्जा लेलो पिज्जा पिज्जा माथो बख'नोबो हायाखै माबा खालामना दोनो टेप मारिना दोनदो माने गोजा पिज्जायाबो गोजा मानसियाबो गोजा सब फिसा फिसा मादि बख'खो नायलाय गोलैलाय लांसिगोन जानो लुगैनाया थानो हाला ओमफ्राय मानो इदि गुदुंदो माबा जाजोबदो पेकेटआ पिज्जा अर्डार हरबाय जानोसै आं मोनसेखौबो नायनायखौबो बख'खा मा गोरा एखेयानो नङा होमबा नङा बेलेगसो हरदों Cheers. Cheers. Ding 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 ding. Delay mangria nih. Gitu benar le. Nah. Dayo आरो फारसेथिंनिखौ खामबलायनोसै बे फारसेथिंनियाथ' दहायनो लगायखांबाय नालाय फारसेथिंखौ आं खालामजागोन आसुगुर मास्टार नोंथांमोनाथ' बिराद गोबाव जाबायमोन ना आंनि भिडिअ सानद्रि मोखांखौ नुयैया मालाय दाना आंखौ गोसोखौनो खांला आंखौ मिसखौनो खामला आंनि रुमाव दिनैसो फैदो बेसेबा गोबावनि उनाव आंखौबोथ' गावनियाव लेंहरायानो आरो गावबो फैखाया बिराद रागा जोङो आङो स' गाइस आंखौ ओरैनोल' नाम लादो सानद्रि मोखाङा बानायदो होननानै खिन्थु बानायाखै गावहा गावनिखौसो बानायना लागासिनो नै आं बानायना लादो नै आं गावनो माबायदि नुदो माने कमप्लिट जायाखै आरो ना कालार दाबो फुनाखै बाट शेपखौ बेबायदि लादो आं एबार खेबसेयावहाय नङाब्रा सिगांथिं नै आंना आंबो रोंबाब्रा ख्रेब अरस'जोबना अरस'आ जगार पाटिया स' गाइस नै एक्सटेनसन लागायनायनि उनाव नैबे जेलखौ फुनबाय नै हेल' मा नायनो नोंथांनिया माबोरै जाखो दिन्थिहरलाय एसे ब्लु कालारबो दंलायलायोमोनलाय मा जाखो इयो मेरे स्टाइल है कैसा स्टाइल ये आंनि स्टाइल ब्रा नोंसोर मिन्थिया आंनिया दाबो रानाखै नै फुनाखै कालारखौ फुनाखै आङो फुननांसिगोन
So guys, नै आंना रेड कालारनि फुनबाय आरोना नै रेड कालारनि